खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायलायबाय। दिनैनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नोंथांमोना नायनानै मिथिखाबाय जानो हागौदि आङो बिथांजो फावखुंग्रि कन्जिता बर'नि भिडिअनि बागै सावरायनो बे भिडिअखौ लानानै फैदों। गिबिसिनथारावनो आङो खावलायनो सानोदि आंनि भिडिअ खालामनायाव जाहाथे माबाफोर गोरोन्थि थायोबा अन्नानै निमाहा होदो। दा जोंहा जोंनि गोबां फेमास जानाय बिथांनि सं रिल्स बानाय सङा दा गोबां हिट जादोंना जायाखै, थ' बे कुइसना गोबां ओंखारदों जोंनि बयनिबो गोसोआव। थ' आङो बेखौनो बुंनो सानदोंदि जोंनि बिथांजो फावखुंग्रि कन्जिता बर'नि एलबामा गोबां हिट जाबायदि लोगोफोर। मानोना जोंनि बर'आव जेब्ला 5 लाखसिम भिउस थांगोन अब्लानो हिट जानायखौ जोङो नुनो मोनदों। जोंनि बर'फोरनि गेजेराव एसेबां मानि भिउवार्सबो गैखाया नालाय लोगोफोर, बेनिखायनो जुदि 5 लाख बेफोरबायदि भिउस थाङोबानो जोंनि बर'नि एलबामफ्रा हिट जानायाव गोग्लैयोदि लोगोफोर। दा जोंनि कन्जिता बर'नि एलबामा हिट जाबायदि लोगोफोर। दा नोंथांमोना बे एलबामजों बेसेबां खामायदों होननानै सोंथि सिखाङोबा बे भिडिअखौ नायदो। थ' बेसेबां खामायदों होननानै सोंथि सिखाङोबाथ' आङोथ' डाइरेक्टलि एक्जेक्टलि मिथिला, नाथाय बिथां दैदेन जाय बै कन्जिताखौ एक्ट्रेसनि रल होदोंमोन, बै बिथाङानो फोरमायनानै होखाबायदि बेसेबां खामायदों बेसेबां मादों। थ' नोंथांमोना भिडिअखौ नुवाखैबा आङो डिसक्रिपसनाव होना होदों, भिडिअखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। थ' बिथांजो फावखुंग्रि कन्जिता बर'आ दा जोंनि बर'नि एलबामाव फार्स्ट टाइम फैनाय लोगो लोगो गोबां भिउस खामायनानै होबाय दे लोगोफोर, गोबां हिट जाबाय। थ' नोंथांमोनहाबो गोबां अनसायबाय बिथांनि भिडिअखौ, थ' बिनि थाखाय बिथाङा जोबोर गोजोननाय जासिहरदों। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, जायफोर गावनि भिडिअखौ हगारना लादों एबा बै एलबाम रिल्स बानाय एलबामखौ जायफोर हगारना लादों बिसोरखौ मोनसे एलार्ट हरदों दे लोगोफोर। जायफोर भिडिअखौ हगारना लादों बिथांमोनखौ थाबैनो दाननो थाखाय बिथांजोआ खावलायहरदों दे लोगोफोर। मानोना बै एलबामखौ बानायनायाव गोबां खस्थ' मोनो, माने जोंबो मिथिखायो आरो बयबो मिथिखायो दोंसे एलबाम बानायनायाव गोबां फैसा खरसा थाङो होननानै। थ' बिथांमोनहाबो गोबां फैसा खरसा थांनायखाय गावसिनि जेनेबा सोरबाथ' फुल भिडिअ हगारना लायोना, बैफोरबायदि मानसिखौ दानना लानो खावलायदों आरोना, नङाबा कपिराइट स्ट्राइक हरगोन जाहैबाय। कपिराइट स्ट्राइकखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। जेब्ला कपिराइट स्ट्राइक हरजागोन अब्ला नोंथांमोनाव जेब्ला 3 कपिराइट स्ट्राइक जागोन अब्ला नोंथांमोननि चेनेला डिलिट जायो नालाय लोगोफोर। बेनिखायनो एलार्ट हरखानाय बायदि नोंथांमोना भिडिअखौ दाननानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। थ' लोगोफोर बारा गोबाव खालामबाय थायो भिडिअखौ। थ' बिथांजो फावखुंग्रि कन्जिता बर'नि एलबामा गोबां हिट जाबाय दे लोगोफोर। थ' बिथाङा बर' एलबामाव माने उननि समाव गोबां चान्स मोननायनि आसा दंसै लोगोफोर। थ' दिनै भिडिअ बेखिनियानोसै, गोजोन्थों।